Hi guys, welcome back to my YouTube channel. So जों दिनै 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफाद सान फालिनायाव बङाइगाव कलेजनि जोंखौ इनभाइट खालामनायलाय जों कलेजाव फैदों आरो स' नोंथांमोना आं जा हायो बेखौनो दिन्थिलांगोन स' जों एक्स स्टुडेन्ट नालाय जोंखौ इनभाइट खालामनायलाय जों फैदों स' आं जिसिबां हायो नोंथांमोननो देखायलांगोन स' आइ होप नोंथांमोना मोजां मोनो भिडिअखौ। So guys, जों सफैनि सिगां बादायलायनायफ्रा जानानै थांगबायमोन आरोखि ना प्रग्रामा फुंनिफ्रायनो जादोंमोन ओंखायनो जों सौहैस्लाबाखै मानो होनबा जों एसे लेट जालांबाय आरो 12 o'clockनि उनाव सौहैदों नालाय जोङो स' माखासे प्रग्राम जाखांनायखौ नुवासै ओंखायनो जों एसे लेट जाबाय आरो जोंनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय मानगोनां बिथां डक्टर दीननाथ बसुमतारी सार बिथांजों लोगोसे डिपार्टमेन्टनि गुबुन डिपार्टमेन्टनि बङाइगाव फरायसालिमानि सार बिथांमोनखौ जोंनि जौसांसिम बरायनानै लाबोनो थाखाय आङो जोंनि Sir Dr. Leena Goyari को साबायखर बावनाय जाबाय। लेङाइ गोरायुं मेम डक्टर मालेखा काकलारि लोगोसे जों बड' डिपार्टमेन्टनि साफ्रोम सारमोनखौ आं खावलायदों आखाइ खबनानै होनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। Honorable to the Chief Guest, Dr. Deennath Bosumatarí sir, respected Vice Principal, बान्थाखौ गथायनो थाखाय आं खावलायगोन जोंजोंनो गाहाय आलासि महरै लिंहरजानाय सार डक्टर दीननाथ बसुमतारी बिथांखौ साबायखर थाबाय बिथांनिसिम बान्थाखौ गनायनानै ओमफ्राय बिनि उनाव गाइस मेन गाहाय आलासिया गावनि लेक्चार माने होखांनानै जोंखौ बरायखांनानै आलासिया थांबायमोन स' बिनि उनाव जोंबो बांद्राय गोबाव थायासै आरो मोननैसो मोसानाय नायनानै फैबाय। नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जासिहरबाय दा हारिमु बेखेवनाय हाबाफारियाव आंनिमोन बेनिखायनो बारा बुङालासिनो दिनैनि बे बेलासिनि हारिमु बेखेवनाय हाबाफारिखौ बेखौ जागायजेनबाय होननानै गुरै खावलायनाय जाबाय। गोजोनथों। थांसै बाय बाय।
फट' लानांगौ फै बाय बाय थांसै बे मालाय प्राइज मोननाय आर'नायानो जाबखोलाय थांसै दे नोंनिखौ देखायदे प्राइजखौ फटाव दलै आमा मानो बिबारखौ एथ' फिसा फिसा होनांगौ आं मोनथिया लनखाबाय हा बिबारखौ मानो एथ' फिसा फिसा होआ बिबारा न'नि खानायसो लायनाय खोमा न'नि खानाय माया बिबारा गिदिर होनांगौमोन गेटआव फट' लानानै थांसै आयु सान्दुंआ ओइ दे खेबदो नोंसोर जों खेबनांगौ नोंसोर फट' लादो एसे गोलोमदै फुगानफ्रा खेबग्रायाबो जुथायाबो देन्जार कालारिंखा मावजोब्बाय जाबाय थेंक इउ दे लिंहरनायनि थाखाय मा खेबा मा खेबो आंबो मिथिया आं खेबो गावसोरसो मा होनोमोनलाय थांनांगौ गाव जोंहाथ' हाखु दाखु नंखाया नोंसोरसो हाखु दाखु सानैसो थागोन नामा बेयाव औ ने जों सानैजों थागोन प्रेसासाव कयदाव फैया खोन्थालाय बेनो 3था जाना बारलायदों ओमफ्राय गारि थाव सोनाया बाय नुहुराखै ओमफ्राय नांगौब्ला दामिलै मालाय मबाइलफ्रा फ्रियाजों सावनजों हाबलांगोन ने फट' लानांगौ एसे फैबाय थानो मोना औ सान्दुंआनो थाखाय खोमसि स' गाइस नै जा प्रग्रामनिफ्राय फैनानै पार्कआव हाबफैबाय आरोखि ना नै टिकेट लाखाबाय बै मोनसेया एक्वेरियामनि आरोना 20 रुपिस लायो ओमफ्राय गेटनिया 15 रुपिस सासेयाव थ' सानैजों 30 जाबाय ओमफ्राय नैबे एक्वेरियामनि 20 स' गाइस 2 इयार्सनि उनाव फैबाय पार्कआव स' नायनोसै माबायदि डेक'रेट खालामदों सिगाङाव जाबायदि बिदिनो आरो ओमफ्राय एसे दालां बानायदों एक्वेरियाम दं गोदाना देखायहरनि माथो ससेल' दालाङाबो फाग्ला दालाङा ससेल' बानायदों भिडिअ खालामनांगौलै भिडिअ खालामनानै हो दे एसे नङाब्ला नों केमेराल' हम एक्वेरियामाव थांसै बे दालाङाव फै प्रिया फट' लानोसै आंना गोलोमनानै सेस जाजोब्बाय नुखो आंना एसे फुगान र' गोलोमदैखौ बेसे का बेसे ये थ'ब्रा बैयाव हाबैग्रोनोसै ओमफ्राय दा लागोनायाव थाब हाबनानै फैनांगौलै बे लामायाव लानांगौ दा फुल बागान नुवाखै बेसे समायना नायलाय ससे गैला बिल्डिं बानायबाय बे बैसिमथारमोन बेयावबो बानायगोन दां माबाफोर बैलाय लामा दोनदोंथ' जानो माबाफोर नायग्रा बानायसिगोन दां रिजर्ट बायदि जासिगोन दां रेस्टुरेन्टफोर जाया बे बिदि जागोन स' गाइस नै जों एक्वेरियाम स' गाइस जों एक्वेरियामाव हाबसैनोसै
याव बैथिला बैथिं पब्लिक एक्वेरियम लिरनायाव सो गाइस देखिए हम अभी ऑडिट एक्वेरियम में आए हैं सो कैसा है देखिए 여기 나마 ओइ मासेल' थैबाय खोनामाखै माखासे मासेल'बा समाया बैथि दस्रा थानांगौ बैथिंखौ खनसे खालामनानै सो गाइस बहुत ही अच्छा है आप लोग भी आना बोंगाईगांव इको पार्क में सो आप लोग के मैं पहले बोला है एंट्री फीस है 15 रुपीज़ और इस एक्वेरियम का है 20 रुपीज़ सो गाइस हम देख चुके हैं अभी हम लोग जाएंगे बाहर वीडियो कर रहे हैं फोटो माटे वीडियो माटे रात ही हो गया मोनालायबाय गाइस फट' भिडिअ लायलायनो स' बिराद मोजां नांबाय आरो हाबफैनानै दा थांसै जों बिथिं गैला खोमाथ' हनै बन्द'सो माथो बन्द' गोजा इथिंनालाय मा बेरायफैदों ए बिसो जागोन बाय बाय एसे खोमसि जाबाय ने मालाबा एसे थाब फैनानै लाफैनोसै लंपेन्ट गाननानै सोरनाव डाइरेक्ट होनो आंबो थांनानै नोङो दा टाइम मोननाय नङा खोमालै बे ना हर स्टेटास दोननायाव नामा स' गाइस जों ओंखारबोबाय थांफिनसै So guys, next video थाबैनो लोगो मोनफिनगोन थ' thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय okay bye bye take care love you all